हेलो गाइस गुड इवनिं गोजोन मोनाबिलि होनजाथावा मानो होनबा माखासे नखराव गोबां प्रब्लेम जाना दङ बे समावहाय आं भिडिअ खालामनायनि जाहोना जाबाय कि बिनि सायावहाय माखासे मदद लुबैनाय नङा होमबा मददा जाहैबाय कि आंनि थाखाय नङा बैसोरनि थाखाय जायफोरनि नखरा सिलिंखार जाबाय खोथाखौ मोजां खोनासं आंनाव गोबां कल फैदों बाट फुङाव आंनिया मबाइला सुइच अफ जाबाय बिनि सिगाङावनो हरावनो गोबां फन फैदों आंनियावहाय आं रायलायहरदोंमोन बाक्सायावबो जादों बिराद गिदिर बारहुंखा आरो बिनि क'क्राझारावबो जादों आरो बिनि गेजेराव चिराङाव जादों चिराङाव गोबां न' बां बायफ्लेजोब्बाय जायफोरा हाजिरा मावनानै गावनि नखरखौ सोलियो बाट बिसिनियाव दा रां रुफानि ओरैबायदि इम्परटेन्ट बे दा भाइरासनि समावहाय सिजनावहाय हाजिराबो मावनो हाया खामानिबो मावनो हाया माजों खामायनानै गावनि उदैखौनो दा फिनो थाखाय बिराद गोब्राब जाना दङ बे समावहाय न'आ जे बायनानै होयोब्ला बेसेबां दुखु मोनगोन नङा होमबा बे खेथ्रआवहाय जोंनि आसाम सरकार आरो भारत सरकारा माबा मोनसे राहा लाखागोन आं बेखौ मिथिखायो बाट बे भारत सरकार आरो आसाम सरकारसिम दैथायहरगिरिफ्रा दैथायहरनांगोन नङा होमबा दा बेखौ सोर दैथायहरगोन जोंनि माखासे पलिटिकेल्सनि लिडारफोर आरो बिनि गेजेराव जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफोर बिथांमोना बिसोरजों गोजौ लेभेलनि जाय गेदेर गेदेर सुबुं बिनि सायावहाय जे खामानि मावो बिसोरजों कन्टेक्ट खालामनानै जुगाजुग खालामनानै होनो हानाय केपासिटिया दङ दा बिसोरथ' पाब्लिकसो नङा होमबा दा बिसोरो गोरिब नखरनि मानसिफोर जि हाजिरा मावो मोनो बेखौनो जायो दा न' लुनो हानाय केपासिटि गैथ'वा बे समावहाय नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दा बिसोरना दा न' अबाव थागोन नङा होमबा बे खेथ्रआवहाय माने अन्नानै जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा बा जोंनि बर' हारिनि माखासे पलिटिकेल लिडारफ्रा बिनि सायाव एसे अबजार्भ होनाया बिराद गाहाम आरो आंनि साननाय मथेब्ला आरोना बे समावहाय बेथ' मिथिंगायारि जाब्रबथाय जाथाय नङा होमबा स' बे रावबोथ' बानायनो बानायाखैना नङा होमबा बेथ' मोनसे बाहानाबो नङा बे मोनसे बिराद क्रिटिकेल माने बिराद गोनांथिथार आरोना इम्परटेन्ट मिथिबायना स' बे इम्परटेन्ट टाइमावहाय जे बिसोरनो सापर्ट नांगौ जुदि बे समावहाय जुदि सापर्टखौनो होनो हायाब्ला उनावहाय सापर्ट होनाया मा नङा होमबा स' बे समावहायनो सापर्ट होनांगौ नङा होमबा मानो होनोब्ला बेनो टाइम राइट टाइम सापर्ट होनायनि पाब्लिकखौ नङा होमबा जायफोरनि नखराव जायफोर जायाखै बेखौ नङा माने जायफोर जादों बिनि नखरखौसो मदद होबानो जाबाय बांद्राय जानायखौ नङा होमबा आरो नखरफोरखौ नायनानै आरोना खायसेफोरनि नखरफ्रा जादोंब्लाबो एसे एनै बिनि सायाव होनानै बाट गोरिबथारनिखौ आरो हायोब्लासो आरोना आं नोंसिनिफ्राय पार्सनेलि माने डनेट खालाम बा ओरैबायदि बाहाय बेखौ बुङाखै बाट नोंथांमोना सरकारजों कानेक्ट थानाय लिडारफोरजों आसामनि सरकार बा भारतनि सरकारफोरजों रायलायनो हानाय कानेक्टआव थायो नङा होमबा कन्टेक्टआव थालायो नङा होमबा स' बे खेथ्रआवहाय नोंसोरो बेखौ खालामनो हानाय गोहो दङ नोंसिनाव नङा होमबा जुदि आंनाव थानायमोनब्लाथ' आं खालामखाथारगौमोन बाट नोंसिनियाव दायो गोहो दङ जुदि नोंथांमोना डिटेल्स नांगौब्ला आं बेखौ बानायनानै होगोन डिटेल्स मानो होनबा आंनाव कल खालामनानै खोन्थाहरग्रा गोबां दङ दासिबांहाय साब्रै साबानि लिस्टआनो फैबाय आंनावहाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दा बिसोरखौ मदद खालामनाया बिराद गोनांथि मानो होनबा दानि आंनाव कल खालामनानै खोन्थाहरबाय ओमफ्राय जों दायो फरायसालियावसो गामिनि फरायसालि दंनो बेवहाय उन्दुहैनो नागिरदों दा न'आथ' बायजोब्बाय दा बेसोरा बहा थांनो नङा होमबा मालाय न'आवबोथ' थानो बोरैबा जायो नङा होमबा स' दायो गामियावनो फरायसालि दङ दा जायनि मानसिनि न'आ बायदों आरो न'आनो गैखाया सारला खेबसेनो गेब्रुजोबखाबाय बिसोर फरायसालियावसो थांनानै न' माने उन्दुहैनो नागिरदों देरा लाहैनो नागिरदों अब्ला बेखौ नोंसोर सानदो सारमोना एसे मदद खालामबानो जाबाय प्लिज ओमफ्राय आं बेखौ रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना नोंसिनि पकेटनिफ्राय खालामनाङा बा जुगाजुगल' खालामनानै हो कन्टेक्टल' खालामनानै हो ओरैबायदि जादों जाथाय नैबेफोरबायदि गामियाव ओरैबायदि डिस्ट्रिक्टआव बारहुंखानि दारै दा बिसोरा भाइरासनि थाखायनो खामानि मावनानै जायोमोन सिगाङावहाय दा बे भाइरासनि थाखायनो दायो बिसोरा हाजिरा मावनो हानाय केपासिटि गैला बाट नोंथांमोना दायो बेखौ जुदि जुगाजुग खालामना होनो हायोब्ला बिसोरो मदद होगोन बायदि मोनदां ओरैनोथ' PM केयार्स आसामनि आसाम चिफ मिनिस्टारनि बिसोरनियाव पुन्जि थाखाय नङा होमबा दा मोनसे जोंहा हिमन्त बिश्व शर्मायाबो माखासे पुन्जि डनेट लागासिनो दं कन्ट्रिबिउट लागासिनो दङ आरो PMआबो लागासिनो दं बैफोर फैसायाथ' ओरैनोथ' अलरेडि बिसोरनाव पुन्जि थाखायो बाट बिनि सायाव एक्सट्रा आरो डनेसन लाबावदों नङा होमबा स' बे खेथ्रआव आं आसाम सरकारनिफ्राय बेफोरबायदिया 10 क'र बा 20 क'रनि नखराव एसे एनै माने न' बानायनाय जेसेबांखिनि न'नि बै सिगांनि न'आव बेसेबांसो खरस थांदों बेनि खरसखौ हरोब्ला आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोनगोन आरो बाट बेफोर खामानिखौ सोर मावगोन जोंथ' हानायब्लाथ' खामानिखौ मावगोन बाट बेखौ सोर मावगोन जोंनि लिडारफ्रा जायफोर बिसोरजों कन्टेक्ट थायो जायफोर बिसोरजों जुगाजुग थायो बिसोर मावनो हागोन आरो जुदि बिसोर गोसोब्ला हाथारगोन आरो ना आं बेखौ बुंखायो बिसोर जुदि गोसोब्ला स' आंनिफ्राय बेनो कि सारमोन प्लिज बिसोरखौ मदद खालामना हो आं नोंथांमोननिफ्राय बिराद बेनिफ्राय आर'ज गाबनाय थाबाय आरोना खुलुमबाय